नोङा सोबागोन, नों आंखौ सोबागोन होनना बुंदों ना? मा सोबानोलै? हरबो थौबाय। बे अडिअ' मा सोरनि मा जालायखो? बर' खौरां, खौरां दा बड' डिजिटेल मामोनलाय बे? बेफोरावबो आरो सोरबा हालां बाजार पेजआवबो होदों। गावजों गाव पार्टिखौ लानानैनो बर'आ राननानै जालायनो रोंला नामा, नैबे मोनसे खोथा फैदों। गुबुन हारियाबो सोंदों आंनाव, बेखायनो आं नैबेखौ मा जामारदों, नैबे खौरांखौ नोंथांमोननो होनो थांगासिनो दङ। नोंखौ बुग्लिगोनबो आङो। ओइ, दानो फै नों। नै। हायोबाथाय। हेलौ, हेलौ। हेल'। अ, बेस्थ' नामा? मामोन? आं हाइनसा बुंदों, हाइनसा। अ, दे दे बुं। नोंथांमोनाथ' जेनेबा बै जेनेबा जब कार्ड हलनिफ्राय फैसाखौ लामारबाय, नङा होमबा? मा नोंथां बुंबाय थाखोलै आं? जियानो जा, आं मोनसे रेसपन्स लादो आं। मा इदि बुंदों, नोंथांना बुंदों। नङालै, नोंथांमोन होननायखौ बया मोनाखै, लामारदोना होननायखौ होनदों। लानायाथ' लाखादो, उइटनेस दं जोंनाव, जों ओंखायनो। बेखायनोथ' लाथो, सोर इयो? आं गैया इयाव, आं खामानिखौ आगारना होदो। माबोरै मावो, माबोरै मायो। नङा, जायखिजाया मोनसे बाथ्रा। खामानिखौ मोनसे बाथ्रा। मावनानै जिखिनि खरसा जादों, दख'नानैथ' एसे लाखानांगोन। खिन्थु माबायदि लादो बेखौ आं मिथिला। नोंखौ बुंनोसै आं। एसे नोंसोर हरावसो फन खालामो। ट्रेक्टरजों नोंसोरो हा गारदों गाराखै, बे खामानिखौ बेनिफिसियारि मावनो मोनथारनांगौ, बेखौ अलरेडि अल माबाया मिथिखागौ। बेनिफ्राय बै मोनसे क्राइम जादों जायाखै? बेनिफिसियारिनिफ्राय बै फैसा ला सोनायनि उनाव लानायनि बै जेनेबा लाखांनाया सोदोसों सोदो 1000 लादों, सोरनिखौबा सोरनिखौबा 900 लादों। बेथ' बिराद क्राइम जादों ना बे मोनसे। बै बहनग्राफोरालाय माबायदिथो रायलायदोंमोन न? गावसोर खामानि मावा मावा इसोर सोना होबाय जेनेबा। सोना होखांनायनि उनाव जिखिनि बिसोरो बहा हा गारदो, जेनेबा बे हा जायगायाव हा गारबाय, ओमफ्राय बिसोर ट्रेक्टरजों जेसिबिजों जावनानै हाखौ गारफैयो। इनि नङा। फैसाखौ सोर ओरैनोथ' होदोंमोन? जब कार्डनि खामानिखौथ' नोंसोर ट्रेक्टरजों मावनो मोना, मानो थाखाय जब कार्ड ओंखारदों? जेनेबा बेनिफिसियारिखौ मावनो मोनथारनांगोनानो। आया, मावनो मोना मुवा, बिसोरो दा हाजिरा मोनदोबाथ' आरो मोजांसो जेनेबा। नोंसोरबोथ' जेनेबा हाजिरा इसोर मोनाखै ना, नोंसोरबोथ' बे जब कार्डनि माबाखौ खोथियाबा नोंसोरबोथ' फैसा लानो हाखाया, बेखौ आं मिथिखागौ। खिन्थु लामोन 1400आव नोंसोर 1000 लादों। मबाइलजों जाया, गाबोन फैनानै रायलायफैदो, मोनाबाय दे। आं थाङा, आं थाङा, आं दे। थाङा, आं डाइरेक्ट आराम। आं डाइरेक्ट बेलेगावसो थांगोन आं थांबाथाय। अ दे। आं कमप्लेन इदि आं इदि खालामा, कमप्लेन आं इदि कमप्रमिस खालामा आङो। खोनाबाय? माथो खालामगोन? आं थांगोन, बेलेगाव थांगोन आं। लागोन नांगौ जायोबा आं मिडियाव होगोन अब्ला आं, नङाबा। दे दे, गाबोननो होदो मिडियायाव। डिसियावबो थांगोन आरो नोंसिनि माबाखौ आं माबा खालामगोन थारमाने। बेखायनोथ' गाबोन मिडियायाव होदो। होखागोन ना। दे। नोंसोर मा थारमाने नोंसोर जाबाय। आरो नोंसोरसो होनबाय थाबाय, आं गैयालै। ओइ, बेयाव। नोंसोर गैयि थानाय खोथा गैया। मेम्बार लानाय माने चेयारमेना दाय जाखागोन ना। माने नों चेयारमेनखौ गाइडखौ, मेम्बारखौ गाइड खालामग्रा नों बैसो चेयारमेनखौसो। टाइमखौ नायनाय नोङो, नों मानो लोंनानै हरदो? टाइमा खैथा जाखो? 12टा 2 जाबाय। आं हमबावबायसो थेवबो फनखौ, आं उन्दुहांदोंमोन, दासो फैदों, आंबो बेलेगाव थांदोंमोन। 12टा बाजियाव लोंग्रा मानसियाल' हरा, माबा मोनसे साननाय इदि खैफोद गोनां माबा मोनसे बिदि हरो। जेनेबा आं नोंसोर दिनै कमप्रमाइस खालामनो थाखाय हरदोंमोन, खिन्थु नोंसो आंखौ दे। दिनै होनना बुंदों। हर गेजेराव हरनाया लोंखाना सरनाय जायोलै। मा थिग आं लोङाखैनो। नोंहा मिथिखायो, दहायथ' हर हाथाथायाव। ओमफ्राय बैसोरजों रायलायदोंना रायलायाखै नोङो फैसा बहनग्राफोरजों? आं रायलायाखै, एसे रायलायाखै। खेबसे फन खालामदोंमोन आंलाय सुजिलाय मा खालामदों कमप्रमाइस, इसोर आंखौ फन हरना मिथिगौ, बिसोर आंनाव खेबसे रायलायफैनांगौ ना होमबा इयाव। नोंसोरलाय मानो रायलायो नोंलाय? इयाव मा मेम्बार चेयारमेन हिसाबावनो बिराद गिदिर नामा होमबा इयो? ए साला, नों प्रब्लेम मोनदों, नों रायलायहैनांगोन ना इसोरजों। है, प्रब्लेमखौ आं प्रब्लेम दाख्लैबो नोंखौ नोंसोर बुंदों आरो बिदियाव बुंदों। ओमफ्राय? ओमफ्राय मा नोंसासो ज' दं बेयाव। ए। आंहा ज' दं नामा इयाव? ज'खौ आं नोंनिया जाथारालै बाथ्रा ज'द बुंनाया। खोलैग्राया आंसो। ओइ, बिपिएफ नि दिन बायदि मोनदों नामा नों दहननानै जानो हानाय? बिपिएफनि दिननिख्रुइ नोंसोरसो बांसिन जादों दा। हबावलाय जानाय, हबाव दहननाय, हबाव मा नुखो नोंलाय? जब कार्ड हल्दारनिफ्राय फैसा होमबा मानि थाखाय नोंसोर 1000 लादों? बेयो मोनसे क्राइम, बेयो मोनसे रुल नामा बियो? ए जाम्बाथारलै नोङो आरो नोंसोर जाम्बा। नोंसोर। जाम्बा नङा आं, नोंसिनि थाखाय दा जाम्बा बर्थमान थिगानो, नोंसिनि साननाया थिगानो दा। उनाव बुजिगोन दै, उनाव मिथिगोन जेब्ला बे बुस्थुआ बुजिनो माने माबा नों जाजोबगोन। मा खनमान गैयि जानला मोनला आंजों दंबाय हा? मानो हनमान? नों मोजां रायलायनो मानो नोंसोर सानफ्रोमबो आंनावसो हर गेजेराव हरनानै डिस्टार्ब खालामहरबाय थायो नोङो। नोंनाव मालाबा सानाव मालाबा रायलायफेरदों आंनाव दिनैथ' आंनाव आं नों दिनै जुदि आं खिन्थु होनखादों नोंखौ राग जोंबा खिन्थु आं मानिया दे रागखौ आं नोंखौ एख' बुङाखै आंनाव हरबाय थानाङा मोजां कमप्रमाइस खालाम रायलाय। ओरै रायलायनांगौलै मा लादों मा मादों मोजां रायलायबा फनाव हरनानै नों दासो मानदों गेजेरफोराव नोंहा नों दासो मानदों राग जोंनाय नों दासो मानदों राग जोंनाय मानदों नोङो? राग जोंनांगौबा खिन्थु आं मिथिबाय नोंखौ आं जि बुंदों सानैजों जोंबो माबा खालामनायमोन जोंखौ कमप्लेट खालामनायमोन खिन्थु नों आंखौ अकसमात राग मा सानैजों अकसमातलै फटत फटत सोमोन्दो गैया मा गैया मोजां रायलाया मुवा दाखालिनिफ्राय नों मुवा धमकि रखमसो हरबाय थादो। मानि आं नोंखौ माला हरगो धमकि नों दाबो फोरमान हो आंखौ आं फोथायगोन। हरनि 12टायाव कमप्रमाइस खालामनो फन हरो सोरबा मोजां मानसिया रायलायनो। बियो जेनेबा मोनसे इसु लानानै नालाय बे टाइमजों खोथा गैया बियो। आं नोंखौ गोसोखांना फन आंथ' नोंनि नाम्बार होनना मिथिनायबा हमामोन आं थेवबो एसे बिजियाव दं आंबो उन्दुवाखै मबाइलनि बिजियाव ओमफ्राय हमबाय आङो। नोंथ' आंखौ सिनायखागौ आंलाय मिथिगौ नोंबोथ' एसे माबा मोनसे माबा फैनो हायोना नोंबो अकसमात असिनाखि रखम नोंथ' मा इफोरबायदि बाथ्रा बुंनो हाना। मा अकसमातलै नोंलाय एकदमबारे बोरैबा दम माबा खालामहरनाय बायदि बुंहरबाय दं बाथ्राखौलाय। माबायदि धमकि आं नोंखौ आं नोंखौ धमकि होदों नामा आं दा नोंखौ? गोबाव दुनियाव मा मोनजायो मोनजाया नों एसे सानना नायदोना सोरबा मेम्बार खांदोना सोरबा खामानि मावग्राया मानो लादों बेखौ नों एसे सानना नाहरदोना इसोरनि माबाखौबो। इ आरो नै निउ नङा थांनायाव मालाय बे खामानि मावनो हायाखै आदा थालांदो बे खामानिया दाबो जोंनि जब कार्ड एप्रुभ जायाखै गोदान सरकाराव दासो हमना हरदो जोङो। बियो थांनायाव बे फैसाया आरो मा दानजालांसिगोन नै मास मोनसेनि गेजेरावनो फ्राय बे फैसाया गोमालांना सरकारनाव थांफिनगोन। बे खामानिखौ इनिफ्राय जेराव जेराव बेबायदि आद्रा जानानै दं बे खामानिखौ बिसोरो मावदो मावनानै दा जब कार्ड हल्दाराव फैसा सोनांगौ नालाय नङाबा दहनफिननो हाया फैसाखौ रावबो बिफायाबो हाया। बेखौथ' मिथिखागौ जों बेखौ ओमफ्राय बिसोर जब कार्डआव सोनानै दा जब कार्ड हल्दारनि मानसिफोरजोंसो खामानि मावा मुवा सानथाम बा सानब्रैनि हाजिरा ला ओमफ्राय बाखिखौ जोंनो ट्रेक्टरनि खरसा हानि खरसा जिखिनि खरसा थाङो बेखौ हर होननानै बुंदो। दा बेयाव मानो बिदि प्रब्लेम फैबाय थादों आंबोथ' एसे बिदि बया नुहुराखैमोन। दा बिसोरो दहनदो आरो खरसानि थाखाय बिदिल'सो ओमफ्राय बे फैसाया आरो ओरैनो थैलांगोन आरो बिदि बायदि खामानिखौ मबा दं नामा होननानै रायलायनानै एसे आयदाफोरखौ मिथिगौबा चेयारमेनजों फैनानै एसेबाबोथ' नोंसोर रायलायफैनानै खायसे नै ओरै मावनांगौ मावनांगोन होननासो रायलायनांगोन ना। मा मालाय मावनायखौबो ओरैनो दाय गैयाबाबो दाय गोनां रखम हमबाय थायोसो बिदिबालाय मा उन्नत जानोसै। दाखालिनो बे फैसाया थैलांगोन ओरैनो थैलांगोन फैसाया सरकारनाव थांफिनगोन। माबा जायखिजाया मोनसे बाथ्रा थारमाने रुथुन दा जेनेबा नोंसोरो जि मावदो जोंनिखौ जों मावसिगोन। नोंसोरनि जोंनि मावनाव आं आंनिखौ मावसिगोन थारमाने आं जेराव कमप्लेन नांगौ आं होसिगोन जेब्ला मा खालामनांगौ आं खालामसिगोन। आरो आं खोनबाय थानाङा नोंसोर आं मावाखै इयाव मिथिद' आङो हमनो थांबा गासिबो हमगोन खिन्थु नों आंखौ बिदि आरो सानफोराव फैनानै मोजां रायलाय। जुदि मावाखैबाथाय मोजांनि बाथ्रा होमबा जों खालि जों मोजां नङा नोंसोर खेबसे होनबावबा खिन्थु सोबायगोन आं गाबोनो। आंखौ अ नोंसोर होनबाय थानाङा बैसोर होन। नङा आं नों आंखौ सोबागोन। अ फैलाय दानो फै। ए बुरबकसो थांनो दालाय हा सोर थांनो दा नङा सोबागोन नों आंखौ सोबागोन आं बुंदों ना। मा सोबानोलाय नोंखौ बुग्लिगोनबो आङो। ओइ दानो फै नों हायोबाथाय दा थाङो नामा बुरबक मानसिखौनो? ओइ गाबोन फै फुङाव फै गाबोन फुङाव फै। नोंखाया नोमाया थांनो हागौ। सोरखौ बुग्लिनायनि फै गाबोन फै हायोबाथाय। ए माबा खिन्थु आं बिदि थाङा खिन्थु नोंखौ बिदि आरो स्पटआव खिन्थु बिदि खोथा बुंबा खिन्थु जायगायावनो बुग्लिगोन आं। बिदि बुंना लाना दै बुबा बुबालाय हा बुबा ओइ घन्टा फै दाबो हाय दाबो फै आं नोंखौ माबादों दाबो फै। ए माबा मामुलि मोनदों नोंसोरो खालि नोंसोरना कमप्लेनानो नामा? मा कमप्लेन नों आंखौ बुंनो दा फै नों आंखौ बुंनो फै दम दंबाथाय। हर गेजेराव फन हरनानै जानला मेनला एदाव हरनाङा खिन्थु। आरो जुदि गाबोन दम दंबाथाय गाबोन फै फुङाव बुनांगौ दम दंबाथाय फै गाबोन फुङाव फै फै। फै इउपिपिएल नि लोगो नङा नङा, इउपिपिएल खौ जों बदनाम होआखै, जों इउपिपिएल नि जों एगेन्स्ट नङा। फैबाथाय फै फै गाबोन फै बुनो। भारा माबा खालामबाय थानाङा खिन्थु दोन 20 थाखाना हरनि 12टा 10 जाबाय दा इनि नाय टाइमखौ। जियानो जा बुनाय खेथ्रआव फैना दै आं नोंजों मोजां।